दासिमाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय हलिफोरनि गेजेराव रायजोआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय गंसे बास आरो डाम्पारनि गेजेराव गिख्रंथाव सौग्रावलायनाय सोलिफुबाय थानाय हलि फोरबोनि समाव गोबां गिख्रंथाव जाथाय जानायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबायदिनो आरोबाव गंसे बास आरो गंसे डाम्पारनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय जानायखौ मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथाय जानाय जाथाया गवालपारानि नरनारायण दालाङाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बासआ धुबुरीनिफ्राय गुवाहाटी फारसे थांगासिनो दंमोन आरो डाम्पारा गवालपारानिफ्राय थांगासिनो दंमोन। बे समावनो गंनैबो गारिनि गेजेराव गिख्रंथाव सौग्रावलायनाय जाथाया जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबां दावबायारिफ्रा जोखोम जायो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ गवालपारानि सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो दासिमाव रावबो सुबुंनि जिउखौ खहा जादों होनना मिथिनो मोननाय जायाखै। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।